हेल्लो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखादों बिथां पंकज लाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम पार्ट 1 खौथ' नोंथांमोना आगोलाव गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय। आरो लोगोफोर नोंथांमोना बिथां पंकज लाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बर' सावथुनखौ गोबाङानो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन आगोलाव। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लासो मिथिगोन। लोगोफोर बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बर' सावथुनाव गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनखादों। जेरै सुकबिर कार्जि, लिंसार बसुमतारी, फुजा मोसाहारि, फुजि बसुमतारी आरो गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ नोंथांमोना गोबाङानो नुनो मोनखादों। बे जांख्रिथायनि थैसाम पार्ट 2 बर' सावथुनखौ आगोलाव खालामखाबाय। नोंथांमोना खालामनाय समाव गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय जानांगौ आरो खायफाया नायाखै। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां दै जाय नायाखै नोंथांमोना निउ वेब्सनि गेजेरजों नायहैनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना निउ वेब्सनि गेजेरजों रिलिज खालामनानै होबाय। नोंथांमोना दासिमाव सोरबाफोर नायनो गोसो जादोंब्ला बयबो नायहैदो आरो सोर नायफिननो गोसो जादों बयबो नायफिननो हागोन। लोगोफोर दासिमनि आपडेट भिडिअ बेखिनियावनो लोगोफोर। नोंथांमोना जाय नायाखै बयबो नायहैनो हासिगोन लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि मिउजिक भिडिअफोरनि आपडेट्सफोरखौ मोनथिबाय थायो।